Nei लोगोफोर माबा इन्दि खुन्दुं माइदि होदो जोंहा नै आब'जोंजो नै दालायनोसै जोंहा जोमग्रा दालायनोसै सिमा दानायनि सम जालायसिगोन नालाय नै दा खामानि गैयियावनो दाना लालायसिगोन जोंहा नै माखासे लामहैबाय लोगोफोर नैहाय जोंहाना थेख्ला गथ' नै लोगोफोर लामनाया नै इयावबो आं लामबावनो नागिरबाय नै इयाव लामना होबाय आरोना माइदि होनानै ओमफ्राय दा दास्रि होनसै नै बेयाव मुथानै दङ जिखुनु सेरसे माइदि होबाय बेसे थाङो गांबेसे थाङो नायनानै नै लोगोफोर नायलांबाय थादो दुब्लि बारियाव लामफैदो नै आं लामनोसै नै दा नै मोनहाला आरोना गाहाय नालाय मोनहाला आब'आ गन लायनो थांबाय एबार थुखोनो दाबो नागिरना मोनाखै नै गेजेराव लाबोबाय जोङो थाब मोजां राननायनि थाखाय बे गेजेराव लाबोबाय आरोना मोजाङै दा दास्रिना होबाय थानांगोन नालाय नायदो लोगोफोर आं हमथाना लागासिनो दं आरोना थुखोनो थाखाय नै गोजौ दानना होदों हौवाफोरा माबाखौ दान्दाखौ हिनजावफोरा आरो थिखोनो हाया ओंखाम जाजोब्बाय हागोन जानो र' बै गोलैना होबा मा जानांगौ दे जाबायहाय नारें नांजोब्बाय एबार इयो दानो थाबनो रानगोनहाय ना दासिनो होबाय थाबासो थाबनो रानगोन एसे गाहायावनो लानो थांखादो दासिनो मोजां जानायनि नोङा इखौ दोनदो जेबो नङा इयो अ मावगोन गोजौद्राय जाया बेयाव खानासो होदोंमोन माबोरै बिदि जाखोथाय सोरबा नांगौबाथाय एबार सनापुरफोरनिया बिहरदो धर्मपुरफोरनिया दखान खुलिनो नागिरदों जोंहाबो जों दानानै इन्दि खुन्दुङा एकदम माबाथार आजिखालि बयनिबो थाखाय इम्पर्टेन्ट नै लोगोफोर आरो लाबोबावबाय सेरसेनि एसे बारा दङ ओमफ्राय लामगासिनो दं आरोना आङो लाबोनानै लामगासिनो दङ आब'आ माइदि होग्रा आंखौ होनो रोङा नालाय हरदैखौ आं सोनावना हरनोसै नै बिदि दास्रिसिगोन आरोना आब'आ नायदो ओंखामफ्रोम जाजोब्बाय बिदि दास्रिबाथाय थाबनो रानगोन आरोना लोगोफोर ओइ सोरानो अमा थेलेब फैजोबखो लाखिजागोनहाय आंजो जोंहानाव बारियाव फैनाय माने लाखिनाय होनलाय नै बिदि नै दास्रिबाय आरोना लोगोफोरनो आब'आ दास्रिना होबाय दाय दास्रिना होबावनांगोन ना थाब राना दहाय फुङावनो होनोमोन आं जों गोसोआवनो गैयाबा आं गोसोखां दानिसो नों गोसोखांनायदो बोरैबा थाबनो गोसोखांफ्लांबाय आंहाबो दिनैसो एसे गोरा दुंदोबा सान्दुङानो अबेबा गोमोरें आराम नुयोना गोमो नङा माबा मा कालार होनो बेखौ मुगा कालार नुयो अबेखौबा बिदिनो गेजेर दं आरोना इन्दि खुन्दुङाबालाय जि बिदिनो आराम रैदुब नुयो आरोना लोगोफोरनो बियो माने थलासे ना मा होनो बिदिखौ थलासे गोजा आरो आंबो खालामना होनि र' दोनथ'नो